Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel to लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गोबाव साननि उनावसो दिनै मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैदों तो लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों हनै बिथिंगालि नायोबा तो सानसे अखा हानायावनो माने दुब्लिफोराव गासैबो दै जाजोब्बाय माइ गायनो हानाय अबस्था तो नोंथांमोना नुनो मोनदों जोबोर सोमखोर समायना थासारि नोंथांमोना नुनो मोनदों गामि अखा हानायजों बोथोरा जोबोद समायना जादों मिथिंगा महरा मिथिंगानि बिखाया जोबोर समायना जादों सोमखोर महर लादों आरो बिफां लाइफांनि बिलाइफोराबो गोथां गाबजों बेसेबांबा समायना रमायना जाखांदों फोथारखौ नायोब्ला नुनो मोनदों हनै दैयानो दै तो गोबाव साननि उनाव साइकेल सालायदों साइकेल बारायखौ सालायदों माने बाइक सालाय बागलायबाय बाइक सालायनो बाबाय ओमफ्राय गोबाव साननि उनाव साइकेल सालायनायलाय सिंफोराबो एसे आराम नांदों माने आन्थुनि बलफोरा बरिया सालु जादों दिनै मजा नांदों सालायनानै थावदांलै सेंग्राफोरा बरिया नुदों नायबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नुदों नोंथांमोननिथिं अखा हादों नाया फोरमायहरदो जोंनिथिं तामाम अखा हादों दिनै तामाम अखा बेनो सोमलि बिफां बरिया नैबे जाहैबाय मोदैबारियाव थानाय आइबि बांला बेनिफ्राय खाथियावनो मोनफैबाय बाथौ बाजार नैबे सिगांनिया बजार खला आरो बाथौ बाजार जायो आरोना तो नै दैखौ नायना ला माबायदि जादों सानसे अखा हानायावनो दैया एकदम डेन्जार जादों डेन्जार मोदैबारि सक नैबेनो जाहैबाय बाथौ बाजार नाव मुरुय थांलै बसियायबाय थांना नाव मुरुय थाङा सियार गंसेबो खानेरबाय थानाङा ओ लावगे पतंजलि स्पेशल पतंजलि हटेल बे मोदैबारिनि ओमफ्राय बेलाय बाथौ मन्दिर मोदैबारिनि बरिया मादिन्दु कमेन्ट खालामना खोन्थाहर बाथौ मन्दिर ओमफ्राय बे नुहुरनाया मोदैबारि सक बै नुहुरनाया